दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो मोनसे जोबोद बाख्नायथाव गोग्गाथाव हाबाफारि। थांनाय सानाव बिथांमोना क'क्राझाराव बे हाबाफारिखौ लाखांबाय आरो जेराव रोजा रोजा सुबुङा गावनि देहाखौ चेकआप खालामनो फैदों आरो दिनै नैबे उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि कलेजाव बे हाबाफारिखौ हेल्थ केम्प आरो यगा बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंबाय थादों। फुंबिलि समाव यगाया जालांबाय आरो दायो हेल्थ चेकआप बे सोलिगासिनो दङ। जोंनो देहाया जोबोद गोनांथार। देहा गैयाब्ला जोंनि जेबो ओंथि गैया। धोन दौलत थायोब्लाबो गावनि देहाया जुदि नोरजियाब्ला बिनि जिउआव माब्लाबाबो गोजोन फैया। आरो बिसेसकै जोङो नुदों जोंनि गाहायै बर' सुबुंफ्रा गावनि देहाखौ थाब जोथोन लाया एबा नांगौ बायदि समाव मेडिकेलाव एबा हस्पिटालाव थाङालासेनो साखाथियावनो मोनलाबायनाय फार्मासिफ्राव मोनलाबायनाय मुलिखौ जानानै थाबाय थायो। नाथाय लास्टहालागै एबा जोबथायावलागै गावनि देहाया गोबां जेंनायाव गोग्लैयो। दा बेखायनो बेबायदि मोनसे हेल्थ चेकआप हाबाफारि एबा देहा एबा सावस्रि जोथोन हाबाफारि लानाया मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव जादों। बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रांथि जाबाय आरो मोनसे हाबाफारि बिथांमोना बे हाबाफारिजों लाफाबावदों, बे जाबाय बिसेसकै जानाय लोंनायनि माखासे एवारनेस। जोंनि गेजेराव जानाय लोंनायनि एवारनेसबो गैया, बे हाबाफारिखौबो लाफादों। आं सान्दों बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे गावनि देहाखौ गोग्गो लाखिनांगौ आरो जोङो बेराम आजार जायोब्ला मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लाहैनांगौ, टेस्ट खालामहैनांगौ, बे फारसे सांग्रांथि जागोन होननानै आं सानो। बिटिसि सरकारनिफ्राय बे मोनसे हाबाफारि खुंनायाव बेसेबां मदद? बिटिआर सरकारनिफ्राय मदद दङ आरो बिटिआर सरकाराबो जोंहा मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तियाव मोनसे हेल्थ केम्प जोंहा दङ। 40टा समस्तिनि 40टा हेल्थ केम्प बेखौ गोबां समस्तियाव खुंबाय। आंबो आंनि भेरगाव समस्तियाव बेखौ खुंलांबाय आरो बिटिआर सरकारनिफ्राय बेबायदि मोजां हाबाफारियाव अरायसम मददथिया थागोन।